सोमखोर गोथां बिटिसि सोरजिनायनि थांखि बनसुनि 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि जागायदों। सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामाजों लोगोसे बिटिसि ओनसोलखौ सोमखोर गोथां खालामनाय थांखि। इनाय दखलगिरिया बेसेन गोनां दंफां लाइफां दानस्रांना सिलिंखार खालामना गामि गायसंना थानो हमनाय क'क्राझार जिल्लानि सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामाजों लोगोसे गासै बिटिसि ओनसोलखौ सोमखोर गोथां खालामना मोनसे बाख्नायथाव आरो रेकर्ड सोरजिनो नाजादों बर' माहारियारि फरायसा आफादा। बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुआ फैगौ बोसोराव बिटिसि ओनसोलाव 9 लाख बिफां फुलि गायनायनि मोनसे थांखि आजावदों। बर' माहारियारि फरायसा आफादनि 2006 नि जेनाखि मिशन प्लान्टिं 9 लाख ट्रिज मिथिया बेसेबांसिम सम लागोन बाट जों बेखौहाय जों दिनैहाय जों जागायबाय जे दिग्लि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओनसोलाव मोनसे दिग्लि जायगायावहाय जों दिनैनिफ्राय जों जागायबाय। जोंनि मिशना मा बड'लेण्डखौ जों ग्रिनार खालामनायनि जोङो गोबां समाव जों नुबोबाय थादों जोंना मा जाबाय हाग्राया बा जोंनि जेनाखि फरेस्ट लेन्ड बियो खमायनिफ्राय खमायलांगासिनो दङ। बेफोरखौ होबथानो बिराद सेस्था खालामबाय थादों डिपार्टमेन्टनि थाखाय गभर्नमेन्टनि थाखाय इभेन लाइक सिभिलियन्सफ्राबो सेस्था खालामबाय थादों। सेस्था खालामसेयावबो दिनै आनफर्चुनेट जों नुनो मोन्दों दि बारायनायनि अनगायै बियो खमायलांनो हमदों। दा बेनिखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बोल्ड स्टेपखौ लाबाय बेनोदि जों बड'लेण्ड ओनसोलखौ जों ग्रिनार जों खालामलांगोन आरो प्लान्टेसनाव जों आवगायलांगोन। आलादा रायजो बड'लेण्ड दानायनि लाहार फाहार बनसुनि बेलेखा मंगलबाराव ब्रिटेन इस्लारि दैदेननाय बनसुनि दैदेननायाव आरो बिटिसिनि हाग्रा बिफाननि हेफाजाबाव बे 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायो। गाबोनखौ रैखाथि होनो थाखाय फांसे बिफां फुलि गाय, सासे फरायसा, फांसे बिफां आरो गोजों इयुन। बे थांखियै क'क्राझार जिल्लानि हलटुगाव हाग्रा दखरानि सिङाव सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामानि गोलाव हाग्रा ओनसोलाव बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायदों। बे बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना सेपारेट स्टेट मुभमेन्ट नि थाखाय जोङो जा जगार खालामगासिनो दं। खिन्थु जोंनियाव मोनसे सोंथि फैबाय जे सेपारेट स्टेटखौ जे जों डिमान्ड खालामदों खिन्थु जोंना गावनि सम्पतियानो गोमालांजोबोब्ला गावनि गेजेरावनो इनक्ल'जार्स बाहेरा इनक्ल'जार्स बहुद फैयोब्ला बेयो बहुद एफेक्ट होदों जे फरेस्ट दानफायनायल' नङा बेहाय बाहेरानि जे इनक्रोचमेन्ट जोंनि जे सेन्सास बाहायबो जोंनि होदों आरो जोंनि इक'नमिक जोंनि थांनानै थानाय आरो समाज बेबस्थायावबो बे फरेस्टआव इनक्रोचमेन्ट खालामनाय बे खामानिया जोबोद इम्पेक्ट होदों। जोंनि फरायनायावबो होदों आरो बिभिन्न लाइनावबो होदों आरो बे गभर्नमेन्टनिबो मोनसे गिदिर बार्डेन जानानै फैदों। गभर्नमेन्टनिबो मोनसे गिदिर बार्डेन जादों। दा बेफोरखौ जों बहुद स्टाडि खालामबाय जे जोङो मा मावनो हायो जे जोङो मा होनो हायो। दा बनसुआ बेखौनो सिन्था खालामबाय जे जोङो देग्लायनि जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बानायनानै होनाय जे सिबलिङा 9 लाख दं होमबा जों बे 9 लाखखौ जों गायगोन। जों बेखौ बिथांमोन सहाय होदों बिथांमोनजों जों रायलायबाय दा जों खावलायबाय गोबां NGOs जेसेबां NGOs दं जेनेबा बाहाय सिखना जोहोलाव माल्टिपार्पस आरो माने वाइल्ड लाइफ बिनि मोनसे NGOs दं बिथांमोनाबो मावगासिनो दं इक' टास्क फर्स दं आरो भलन्टियार फर्स दं। दा बिसोर जों गासिबो मिलायजोबनानै जोङो खामानिखौ दिनै आराम्भ खालामनाय जादों। दा बेल' नङा आरो जोङो इनभाइट खालामगोन जाहाथे कलेज स्कुल्स इउनिभारसिटिस बिथांमोनाबो जाहाथे इनभल्भ जानानै खामानिखौ मावो। मख'जाथावनादि दिनैनि हाबाफारियाव बनसुजों लोगोसे सिखना जोहोलाव माल्टिपार्पस ससाइटि आरो हाग्रा बिफाननि खमैबो 300निबो गोबां मावथिया बाहागो लायो।
क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।